Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो नै दिनै जोंहा हांसो पार्टी खालामनो नागिरदों आरोना हांसो जानो नागिरदों नै मामिया बरियानो साफा खालामगासिनो आरोना हांसो पार्टीसो आरोना लेखा फरायनो माबायदि हा नोंसिना नायलाय लेखा फरायनो गान्थुखौ सारि उफाले खालामनानै नायलाय सासे ओरै फाग्लासो ओइ पपि मोजां फराय आंसो गाबोन चावमिन जाहैनोबा रे ओमफ्राय माबायदि फरायदोंलै Didi, aku gaman थावगोन गाबोन द्रय ओमफ्राय खनथाम गें खनथाम गेम काबादि मोनसे पक्रा पक्रि मोनसे ओमफ्रायो ओमफ्राय मा होनोमोन स्क्वेड गेम दे फरायदो मस्ला मस्लि देनोसै र' जोंहा हांसो जानो गाइस नै हांसो बरियानो सावखांखांबाय नै नै गाइस हांसोआनो जै बरिया सावखाबाय नै आयौ नै जि गोथाव मोदोमखाबाय नै जानोसै बेखौ खै केजि जागोन इयो जै मेजेम खानाय आयौ जानोसै बेखौ माबा गोदासिगोन नै गाइस जोंना हांसोखौ गोदानै स्टार्ट खालामबाय आरो माने अपारेशन खालामगासिनो आरो मामाया नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो पाट गाजा लायनो पाट गाजा गाइस बियो बेखौ आखिदों बिब'खौ बियो बिनानावखौ आखिदों आरो एबार नायदो दे बिसोरनि माबाखौ हरदो दे खोन्थादो आयौ नै बियो बे पपि बियो आयौ नायलाय पपिया इदि आरो इदि ओमफ्राय Migi bayti kane milaydı Migi bayti kane milaydı Riana ayo hata ya bu geçenga gundung ampai ayda tikencan oरैबायदि डेन्जार आखियो गाइस बिसोरो गाइस नै मा होनो हांसोआ एवगासिनो बेसे गोथाव नुखो गंगार दुन्दिया मस्लाया The next day नै थालिर जाबसे लाबोबाय जि बुरजा लाबोखाबाय माथो मासि नारें जुमब्राल' फैदे बल वाह नै जोंना पुरा टिमानो जानो फैलायबाय नैबेयाव ब्राउन हिल केफे होननायाव आरोना पपि नैयाव जिरायलाय पपियाव नै स्कुटारखौ बरिया खालामना दोनथार दे जिरायदो गाखोदो वाव मोजां नुदोंथ' नै गोदोनिथ' आरो रियाबो थाङाखै थांलाय सानैजों एखेलायनाय रियानिजों पपिनिजों गस्लाया फटक साफायनि र' एसे दायो जागोन गाइस नै विं दं आरोना बेवहाय थानानै साफायनो हायो बेनो जाहैबाय ब्राउन हिल्स केफे आइ लाभ jonai नै बेखिनि आरोना नैयो दा हाबलांनोसै नै बाहेरावबो जिरायनानै जानो बेबस्था दं थेवबो जों सिङाव हाबनोसै नै ओरै जोंना फैबायनो आरो दा जों हाबनोसै कफि फैबाय जोंना सोरो कफिसो नै कफि फैबाय नै र' दे दोनलाय साब्रैनि बिब' बिनानाव साब्रै जोंहा औ लोंनोसै सोरनि मम' स्टाइलै जोंनि
मम' फैबाय नै जोंना मम' लोंनोसै सोर जाया होनदोंमोन मम'खौ सोर जाया होनदोंमोन फार्स्टआव कफि माया इयो गेवलांजोबबाय सिटि मावनाया बारा मोजां आखाइजों गुदुं गोथाव आं दिनैसिमबो खननैल' जाफैदों इयाव ना दालाय खननैसो खनथाम खनथाम आंल' फैबाय थायो नोंहा खाथि जाबाय नालाय सल्ट नामा सालाया खामखाबाय फ्राइड राइस फैलायबाय गाइस मम'खौ जाखांजोब्बाय चाउमिन सौफैलायबाय गोथाव मोनदों ना मोनाखै पप्पि गाइस जाग्रोना लानोसै जोंहा जाग्रोनानै पुरा थानो हाला माने बिराद जानो लुगैथारबाय जि गोबावनि उनाव मोनजादों दिनैसो ज'नो बिनानावफोरजों जाग्रोना लानोसै ना पप्पि ना माइना नारिया जाखांजोब्बाय नै जोंहा पुरा सानैया जाखाङाखै आरो थांनो ओंखारबाय ना जाखांनानै रिया पप्पि नायलाय नै रिसु ओइ नै सानैया स्कुटि गंनै लाबोदों गंसे थांनोसै जोंहा दा थांनोसै न' सहैना लोगो मोनबाय दं दे गाइस नै जोंहा न' सहैसिगोन लामायाव दं दिदिया सालायगासिनो खोमसि जाथारबाय दहायनो थांदोंमोन ना दिदी सालायबाय दं गारि सालायबाय दं जोङो पुरा खोमसि जाजोब्बाय जोंना मोनाजोब्बाय